हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय नै दिनैहाय ना माइरं जावनायदो आरोना जोङो बाजै दांदो न' खाथिनि बाजै ओमफ्राय आंथ' बारा जावफेरा माने अस्तादासो जावनो ओंखारदो दिनै जावफानोसै आरोना आङो माने सोलोंना लानोसै इयुननि थाखाय माने गासिखौबो सोलोंनांगौ माइरंखौथ' जावनो रोंखायो रोंनाया ओमफ्राय माइगाबफोरासो बासिनाय मानाय जाया जुजाया बारा खारजोबा आरोना जुजाया ओमफ्राय बारा जुजायबो गैखाया माने जि साफाखा दसेनो जावखांगोन माने इखो बस्थानै आरो बस्थानैया दा बैयावबो दंबावो खावसे दा लाबोगोन नै गाइस बिराद साफाखा माने नैबे बाजैया ओइ न' खाथिनि आरोना बै मन्दिर खाथिनि नैबे बाजैया एसे खावसे जावखांबायानो इयो माने खावसे जावखांबायानो ओमफ्राय आंबो एसे सोलोंनोसै माने नै दाला लाखाबाय आं ओमफ्राय खिरखा लाखाबाय नै खिरखा गय खावग्रा नै जोंहाना बिमाया दे माबार जाव द' आफि माबार जाव दे जावबाय था मोजांथार जाव जुजाय मोनजागोन दै जुजाय मोनजागोन मोजां जावथार माइगाबखौनो खेबसेल' थुनांगौ दानि मानसि गथ'फोरा दागिमोना दै दुंनायजों ग्रोब मोनहैनानै नोंबाय एसे र' दसे जिरायनि बाय गासैल' जावनो हादों नै दासो एसे जावनो हादों जावगासिनो गाइस सासेया जोंना जावबाय बिराद माइगाब ओंखारदों माने नायलाय थुनो रोङाखैलै इसोरो माइगाबखौ नाया मानो आयु नैखियाबो नै माइगाबा गग्लबा माइगाबानो गोजा आं रोगाग्रा जाबाय माने माइरंखौ जावनायाव बारा उदाया नालाय मा ओंख्रि जानाय औवा मेवाइ अनला औवा मेवाइ अनलानो बा इसोरसो प्रथम जाबाय माथो औवा मेवाइ जाबाय माथो इसा आप्पा गजेन लाहा गजेन नांबावसै इनाबो मालाय गजेन बर' जाय बिहावसोनि नामाबो गजेन बर'मोन माने आब'नि बिहावनि नामा ओमफ्राय नैबेखौबो माने बिहावसो जासिगोन आङो दा नामा एखे नालाय ना बिहाय होनबावोसो मालाय जोंहा ओइ नै खेरखाखौ आङो माने एखे माबा नालाय नों थांलायनांबाय आफा गजेना मोनलोंग्रोबायानो बिस्कुट लायाखै लाबाय लाइनाव साहा फुदुंनाय जालायबावो फैदो साहा लोंसै आरो साहा लोंसै नै गजेन साहा फुदुंना लाबोबाय संख्रिनि साहा